एकदम आथिङाबो देन्जार गोसोम बन्दाखालै मानसियानो गोसोमखा नालाय हाखावबाय बेखौ थ' लोगोफोर आङो दायो मेडिकेलावसो दङ थाकुरखौ नुबाय गैया ओमफ्राय आंनि बडिगार्डफोरा खारजोब्बाय हमथानांगोनसो दा बिसोरो हमथानांगोन दे ओमफ्राय माने मा जादों आरोना आंना आगोलाव बिदिनो सिटि जादोंमोन ओमफ्राय जानानै दा बेनो इनफेकसन खालामफिनबाय लोगोफोरनि नायनो हागोन ओमफ्राय दा बेखौ हाफ फुरैना आरोना नै जोंहा आदै दङ सासे बेयाव बेखौ हाफ फुननानै साफा खालामगोन ओरैबायदि जादों सिगाङाव आंहा जाखांबाय दे बिदि खनसे ओमफ्राय बेयाव सिफटि जादोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौ हाफुफिननांसिगोनसो बुनानै नै टन टन जादों आं गिबायसो दा हाफुनो होननाय लोगो लोगो उफाय गैयाना लोगोफोर मा खालामनो हामनोबाथ' दा खालामनांसिगोन बेखिनिखौ नायनोसै हाफुखांनायनि उनाव मा जायो मा जायाना लोगोफोर थ' लोगोफोर दायो आङो न'आव मोनफैबाय दे न'आव मोनफैनानै ओमफ्राय दसे रेस्ट लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय उपाय गैया मा जादों होनना बुंबाथाय आंना मानसिफोरनावबो जायोनो बिदि सम सम मालाबा ओमफ्राय आंनाव जादों आरोना दायो मा होनो लुमफुरा ना लुमपेटाफुरा बिदि बुङोनो आंबो मिथिया नालाय जाजाफेरनाय फार्स्ट टाइम ओमफ्राय सिगां आरो बे जायगायाव नांना सिफटि जाबाय थादोंमोन नालाय ओंखायनो आं गिदोंमोन दे मायबाफोर जाफिनदों नामा होननानै ओमफ्राय बिदि नङा होनदों ओमफ्राय दायो हाखावबाय ओरैबायदि देन्जार सुयोलै बिजिखौ आयौ ब्रेनो बे गारायावनो होखायो जेनेबा बुनायावनो सुना आरो बेखौ ब्लेडजों फ्रेटनो हासिनानै हाखावना होबाय एकदम ओरैबायदि देन्जार आरोना लोगोफोर ओरैबायदि सादोंना बारदावलायनानै माने मानसिया जखांलायो आरो एकदम देन्जारखा ओरैबायदि ओमफ्राय उपाय गैया दा जाबाय ओमफ्राय प्रब्लेमा बेनो आंहा दायो गोजां बोथोरबो नोंथांमोनहा मिथियो नालाय गोजां बोथोरावथ' आरो दा बिखोफोरा सानायफोरा एसे बारा जागोन ना आरो गोजां बोथोरनि गारायफ्रा थाब हामनो नागिरा नोंथांमोनहा मिथियोना लोगोफोर थ' बेसो आंना प्रब्लेमा दा जुथाबो गाननो हानाय नङा गोजांनायजों लाबजों आयौ आरो सानायफ्रा बारा जागोन गोजांनायजों ना बेसो प्रब्लेमा आंना दा थ' नोंथांमोननो देखायनानै होनो आङो हाखावबाय आरोना दायो हाखावनायखौ मा होनो अपारेसन ना मा होनगोन हाखावनानै सिङाव माबाखौ सोनानै साफा खालामजोबना होबाय एकदम आथिङाबो देन्जार गोसोम बन्दाखालै मानसियानो गोसोमखा नालाय हाखावबाय बेखौ ओरैबायदि ब्लेड गोबौजों फ्राद होदों आयु फाग्ला लोगोफोर मा जाबावगोन मोनसे जाबाय थायो दा गोजां बोथोर मोनफैदों ओरैनो खाना जानांगौ बेरायनांगौ जुथा लंपेन्ट गाननानै मोननाय नंला आरोना दा प्रब्लेमा बेसो आंहा खुसियानो फुल स्टप नांथ'बाय दा साननैसोनि थाखाय ना लोगोफोर देन्जार हाल्ला गाबख्रावगासिनो नै मानैबो फाग्लासो मानैल'सो बेयाव सिगां बुरजा दंमोन ओमफ्राय दा फानजोबनानै ओमफ्राय बिमा ओइ साइडथिं लांजोब्बाय आरोना ओमफ्राय बेयाव बिमा दङ मासे फिसा जाबाय बेबो ओमफ्राय ओरैजाय दङ एसे बुरजा ओरै साइडजों ओमफ्राय बेयाव मानैल'सै बेनो सर्स अफ इनकाम होननांसिगोन नामा लोगोफोर गैला आरोना खम लाखिनाय जाबाय दाना आरो खस्थ'बो दङ नालाय बिराद इनकामालाय दङ खिन्थु खस्थ' जायो आरो बिराद दाथ' जाफिनगोन लाफिनगोन दाबो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दायो आङो मा खालामनो नागिरदों गाराय राननायनि थाखाय दाउ बेदर जाना होनांगौ दिनै लकेल ना मा होनो बोलो जानायनि एक्सुवेलि दिनै न'वान होनना बुङोना लोगोफोर ओंखाम गोदान जानाय नोंथांमोनाबोथ' मिथिखायो बर' मानसिफ्रा बांसिनानो होयो नालाय ओंखाम गोदान जाहोनाय मानाय बर'नि नेम खान्थि हिसाबै नामा लोगोफोरथ' दायो लकेल दाउ लाना फैबाय मासे सेरसे जानायनि गिबबागे ओमफ्राय बाराथ' मानसि गैखाया जोंहा साब्रैल'सो मानसि नालाय थ' बेखौनो जानोसै मल होनलायदो ओमफ्राय आथिंखौ आङो बोखाबाय दे लोगोफोर नै माबाखौ बोखारबाय आं ओमफ्राय बेयावनो हाखावदोंमोन गैला आं बख'बाय दायो साफा खालामनांगौसो नामा बिमा बिराद बेस्रा जोंहानि आइया दुखु न'खरानो खान्थि गैयि जाना दङ जोंहा दायो उपाय गैया थेवबाबो जानायखौथ' गारनो हाया नांथारनांगोन ओमफ्राय बिथिं बाबाया नै माबा खालामगासिनो दाउआ बे सेरसे जानायमोन दै बायनासो लाबोदो न'आव गैया सावग्रोबाय नोंथांमोना दै गुदुंफोराव सोमो नालाय ओमफ्राय जोंना सावनानै बे डाइरेक्ट फुजोबनोसै बिदिनो उपाय गैया खाथियाव नुवाखै जगारा देन्जार बिल्डिङा तिनथालाया दिनै सयथाला जाना दं नामा नङा पासथाला देन्जार जाना दङ खाथियाव उपाय गैया बर'नि न'खराव बेफोर थायाबा समायानो लोगोफोर उपाय गैया बिसोरजों दा रायज्लायथावा बिराद टेनसनाव दङ बेस्राफ्रा माथो बोनाय नङा बोरैबा सोंबा रागा जोंजागोन नोंथांमोनहा ओंखायनो माथो मोननो लुगैनो नंला होननायसो दा ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो बे ओंखाम गोदान जानायनि सोर जेनेबा नोंथांमोनाबोथ' गामिफ्राव होयो नालाय ओमफ्राय सिगां सोरबा बै मा होनो खामसालि बिदि माबाखौ जावफुनाय मानाय खदाल लानानै थ' बिदि जायोना जाया लोगोफोर
नोंथांमोननियाव बिदि खालामो ना खालामा नोंथांमोनहा मिथिला खिन्थु जोंनियाव दाबो खालामोनदांलै बिदि खामसालिनि हाखौ जावफुनाय मानाय एन्जर जावनाय बायदि ओंखाम गोदान जाहोनाय समावथ' बिदि टेन्डार खालामबाय सिगां ओमफ्राय दाथ' गैया दा थांनायबो जाया नालाय इसिबां गामिफ्रावबो जानो थांलाबायनाय जाया लासिंबो मोनो ओंखायनो इन्टारेस्ट नाङोमोन आरोना दा गैला खिन्थु बेफोरो बन्द' जाथ'बाय दिनै बे दिन नालाय थेवबाबो एसे गिदिंनानै जुदि सोरनावबाफोर हाबोबा मोनजागोन आरो दायो बेदरजों अनला ओंख्रिजों बिदि ना लोगोफोर मा बुंनो आंनाथ' आथिङा दा एसे हामनाय बायदि जाना दं दे दाखालि हाखावनाया ओंखायनो आङो माबाखौ बख'बाय बिनि ओमफ्राय दाथ' आं भिडिअबो बानायनो हाया बिराद गोबाव गोबावजोंसो बानायो कन्टेन्टबो मोनखाया नालाय ओरैनो ओमफ्राय मायाव बेरायहैनो आरो माबाबो जेनेबा खामानिबो थाया माबो थाया समबो गैया ओंखायनो